फेसबुकनि बिसिंतै चुकलि खालायमुं नायस्लायलायमुं सोलोंलायमुं कग्रक सावै पोस्ट खालायनाय रिटायार इंजाक रों फोरोंनाय जहर देबनाथ तै कुलदीप मंडलनो रमखा आम्बासा थानानि पुलिस तै आम्बासा चीफ जुडिशियल मेजिस्ट्रेट डीपी मिश्रनि यागो फाइसो पाइजाक अ मामला देशद्रोही एबा धर्मनो सुबायै बरकनो बरकबाय सुकाकनानि सेलेंमुं फुनुगनानि नायस्लेमुं फुनुगनानि रगै फेसबुकनि बिसिंतै जुदा जुदा पोस्ट खालायतंमानि पाइथागो रमजाखा अ खरगनैनो रमै सालबा रिम्बादो तनिनानि बागै साख्लायखा दरबा नकनि फाइसिंतै आबुबाय बाक्सा बरंनि मुगै मामलाबो दासागै नाहारजाखा तै अ मामलानो चेरिनायनि बागै बारजा याफरजाखा दरबाफां सबीर दासनो अरको खुरसाताय कलायो सनातनी जागरण मंचनि बोखागदै खादमा फुनुगमानि यागुलनो लायथानाय फासलो अ खरगनैनो रमैमानमानि आम्बासा थानानि पुलिस।